सोरांस्रिनि मा फैसा आंथ' जेबो मिथियाना आयै नों मिथिनाय नङा आंसो मिथिहोनो हागोन नोंखौ आं बुंदों सोरांस्रिनि फैसाया हर नङाब्ला खोथाया बोरैबा जागोन आं मा मिथिगौ आयै सोरांस्रिनि मा फैसा सोरांस्रिया हा फाननाय फैसाखौ सियाराव दोनदोंमोन दसेनि उनाव नायफैनो फैसाया गैया बे फैसाखौ आरो सोर लाथागौ नोंनि अनगा आं मिथिगौ बिहामजो नों फैसा लादों आरो नों जुदि फैसाखौ लायामोनब्ला नों न'आवनो थागौमोन दिनै बे बारि खनायाव नों मा खालामफैदों आयै आंलाय बुंखाबाय माथो आं खिनोसो फैदों होननानै नों बुंब्ला आं फोथायगोन नामा बिहामजो आं गुरैयै बुंदों आं दाबो रागा जोङाखै आं मिथिगौ नोंनो लादों नों लायाब्ला फैसाखौ रावबो आखाय होनाय नंथारा बेखौ मिथिगौ आरो आं बेखौबो मिथिगौ जे नों माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावोब्ला माबा मोनसे दायनि खामानि मावोब्ला नों बारि खना खना थाखोमाखायो बेखौ आं मिथिगौ बेनिखायनो बिहामजो आं बुङो न'खरनि दाबो रावबो मानसिफ्रानो मिथिया नों फैसाखौ लादों होननानै रावबो मिथियैयावनो सिरि सिरि आङो बे जाथायखौ फोजोबनो हास्थायो बिहामजो फैसाखौ हर बेसेरा हनै सोरांस्रि फिसानि थाखाय बेसेबां नांथाबगासिनो जों थाइसेबो फैसा होफानो हायासै आरो दिनैबो बे हा फाननाय फैसाखौ नों लाखुमानानै होयोब्ला दिनै सोरांस्रिनि जिउआव मा जागोन बिहामजो आं अननायजोंसो दाबो बुंगासिनो हर फैसाखौ हर एथ'ग्राब बुरजा फैसा थाइसे नङा थाइनै नङा 1 लाख नों बे फैसाखौ होआब्ला बेसेबां दावराव जागोन गामिनि गासैबो मानसिफ्रानो मिथिगोन ओरैनोबा नोंखौ मा सिखाव होननानै मिथिखायो गामिनि मानसिफोरा नोंखौ दाबो मोसौ सिखाव होननानै गाबज्रिबावो सोरबा आरो दाबो जुदि नों बेबायदि फैसा खावबावोब्ला गामिनि मानसिफोरनो माबोरै मोखां खिन्थिगोन नों आरो नों नोंनि फिसाजोखौ सानासै नोंनि फिसाजोनि खोमायाव हाबहैयोब्ला नोंनि फिसाजोआ नोंखौ मा होननानै सानगोन आंनि आइया फैसा सिखाव लाजिनाय हाबगोन नोंनि फिसाजोनो नोङो मा फोरोंनो सानदों बिदिब्ला बिहामजो फिसा बेनिखायनो रावबो मिथियैयावनो फैसाखौ नोङो थां बबेयाव दोनदों हाननानै लानानै फैथां आं रावनोबो खोन्थाया आयै नोंल' मिथिमारोना औ आंल' मिथियो सोरांस्रि बिहामजोआ आंनोल' खोन्थादों रावनोबो खोन्थायाखै नों लामारदोंब्ला बिहामजो थां फैसाखौ लानानै फै जागोन दे आयै बिदिब्ला नों सोरांस्रिनोबो खोन्थानांलाल' आयै आं फैसाखौ लादों औ आं गोसोखौ हमथाफ्लांनो हायासै आं मानोबा फैसाखौ नुनाय लोगो लोगो लब नांनानै फैसाखौ आं सिखोमादों आं मिथिखागौ नोंनो लादों बेनिखायनो आं नोंखौ नागिरथाब नोंनियावनो बिथाबगासिनो थां लानानै फैथां हैलायथो नंखागौ मिथिखागौ आं बेनो लादों नङाब्ला जोंनि बे न'खराव सोर बिदि सिखाव मानसि दङ बिनि अनगा आयु बोरै गनायनो बे बिहामजोखौ बोरै मानिनो दाबोसिम बे सभाबा खाराखै बेनि आयै आं फैसाखौ लादोंब्लाबो आं बे बेगखौल'सो दांदों सिंनि फैसाखौ आं दाबो नायाखैबो आरो दाङाखैबो जेरै दं बिदिनो आं लाबोफिनदों नाथाय आयै मोनसे खोथा सोरांस्रिनो नों आंखौ दाखोन्था जागोन बिहामजो हा बिहामजो नोंलाय मानोथो दाबो बेबायदि लुभिया गोसोआनो खाराखै दे बिहामजो जियानो जायानो फैसाखौ होफैफिनबाय आं मोजां मोनबाय नों जे खामानिखौ मावबाय नेक्स्ट टाइमाव आरो माब्लाबाबो बिदि दामावसै हरदो फैसाखौ नै आदामजारि बहा दोननानै लायो ओमफ्राय गोमाबाय होननानै दावराव जालाबायो हा आयै नों बेखौ बबेनिफ्राय मोननानै लाबोखो आयै आंथ' बे बेगखौ बेयावनो दोनदों जेरावबो दोनाखैमोन दोनासो जाबायगोन दोनाब्लालाय आं बबेनिफ्राय मोनबोनांगौ जाखो नङा आयै आं बे बेगखौ बेयावनो दोनथारदों आं गोसोआव दङ आयै आंनि दोननायखौ जानांगौ बे बेगखौ सोरबा दांदोंमोन बिहामजो माब्लाबा बिदिनो जायो दोनो दाबसेयाव नागिरो दाबसेयाव बिदिया जाखायो दे जेबो नङा फैसाया दङ न' लानानै गोख्रैनो थांदो इसामोननाव हरदो आयै आं दासो गोसोखौ गोजोन मोनबाय नङाब्लाथ' आं जोबोद सिन्तायाव गोग्लैबायमोन फैसाया मा जामारखो होननानै थेंक इउ आयै नों बे फैसाखौ नागिरनानै होफैबाय आसरितसो मोनबाय आं गोसोआव दंथारो आं फैसाखौ बेयावनो दोनदों आइयालाय बबेनिफ्रायथो लाबोखो ना आइयासो फैसाखौ सिखोमानानै दोनदोंमोन आइयासो फैसाखौ खावदोंमोन ना माथो नङाब्ला
आं बेयाव दोननाय फैसाखौ बियो बबेनिफ्राय दिरुननानै लाबोखो? जोमैखौ खावदों होननानै बुङोब्लाबोथ' जोमै खावब्लाथ' बे फैसाखौ बियो आइया मोनबोनाय नंथारामोन। आइयानो खावदोंमोन जानांगौ फैसाखौ। आइया गाव खावनायखायनोसो गाव दिरुनना लाना होफैनो हाबाय। गासै बुस्थुफोरखौनो गारियाव थिखोखांजोबलायबाय। दाबो फैला बे सोरांस्रिनि फैसा लायनाया? फैसा आन्था लायनायानोथ' मानो गोबाव जामारखो? फैसाखौ बबेबा जायगायाव दोननानै बबेबा जायगायाव नागिराखैथ'। नै आं फैसाखौ लानानै फैबाय। थौदो। सोरांस्रि, फैसा आन्था लायनायानो मानो एफा गोबाव? मानोना देरहा, आं फैसाखौ जि जायगायाव दोनदोंमोन बे जायगायाव फैसाया गैयानोमोन। आरो बे फैसाखौनो मिथिगौ आइया गाव बबेबा जायगानिफ्रायसो दिरुनना लाबोना होफैदों। नोंनि दोनलाबायनायखौ नुनानै जानांगौ आइया फैसाखौ दोनथ'दोंमोन। फैसायाथ' बेनो बे दङ दा। फैसाखौथ' रावबो हानाखै। ओहो, आंबो नायाखै। गोमथाया जेरै होफैदों दाबो बिदिनो दङ। जाबाय। फैदो गोख्रै थांनोसै इसानि न'आव। फैसाखौ नोंसोर दाङाखैब्ला नोंसोरनि अनगालाय आरो सोरथो दांनांगौ? फैदो फै। इसा, फैदो जल्दि। नै, नोंनि गासिबो गाननाय जोमनायखौनो लाखाजोबखाबाय। नोंखौ दिनै न'आव गारना फैनोसै जोङो। फैदो। ओंखारबोदो गोख्रै ओंखारबोदो। बे न'खरनि बिहामजोआ जोंनि खोथा बायदि सोलियाब्ला बे न'खराव रावबो बिहामजो जानानै थानो मोना। बेखौ जोङो न'आव दोनहैफिनो। आरो फै जल्दि फै। नोंखौबो जों न'आव दोननानै फैनोसै। नों न'आव थांनानै बादा हैयामोनब्ला दिनै नोंखौ जोङो न'आव दोनहैफिननाय नङामोन। नोंखौ जोङो बेयावनो अराय समनि थाखाय खुसि जाहोगौमोन। नाथाय नों न'आव थांनानै नोंनि नोम्मानो नों बादा होना फैनाय हिसाबाव दिनै नोंबो न'आव थांफिननो नांसिगोन। फैद' गोख्रै। हरन, आं थाबायनो हानाय नंला। हरन, थाबायनो हाया मा? नोंखौ बानानै लांनांगौ नामा? हरन, आंनि आथिंखौनो अराव सावना होनानै आं बोरै थाबायनो हानांगौ जाखो? आइदै, हरन, आं थाबायनो हानाय नंला। नङा आयंरन, बियो थांनो बानानैसो खाथायदों। आं मानो थगायनो? नोंसोरनोथ' आंनि आथिंखौ सावना होदों। सावना होनायनि उनाव आंनि आथिङा गासैबो थिफुजोबबाय। आं बोरै थाबायनांगौ जाखो? आं न'आव थांनो गोसो। आं न'आव माब्ला सहैगोन? गोसोआ आंनि बिदिसो जागासिनो। आं थांनो बायाखै, नाथाय आं थाबायनो हाला। आं न'आव थांगोन अराय समनि थाखाय। खुसि आङो न'आव थांसिगोन। आंखौ दोनहैथारनो गोसोब्ला आंखौ थिखोनानै गारियाव लानानै थांदो। आं थांगोन न'आव। आं थाबायनो हाला। इसा, नै आं फैदों इसा। मामा, आंनि मामा फैदों। मामा! आयं, सोर मार बियो नाहैमारलाय? जागोन आयंरन, रं नायनानै फैनि। नायरन, आंनि बिमाया आंनि नांगौ समाव सफैबाय। नोंसोर आंनि आथिंखौ सावनानै थाबायनो हायै खालामब्लाबो मा जानो? आंनि बिमाया आंखौ बामनानै लानानै थांगोन। नाय, नों बायदि जुनारनि आखु हुआ आरो बे संसाराव रावबो दा मोनथोंसै। नों बायदि हुआखौ आङो गोसो खुसि गारनानै थांसिगोन। नों आंखौ दोनहैलायनो नांला, आं गावनो थांसिगोन। आयंरन, नंमारगौ बिनि बिमा फैदों। आयं, सोर फैदों? माबा आयंरन, गारियाव गोबां बुस्थु लाबोनाय नुदों आं। गारि गंनै फैदों। आइया गारियाव माल लानानै फैदों? बिदिब्ला आइया आंनि बादा हैनायखौ मानियासै। बियो बिदिब्ला गासिबो सम्पत्तिखौनो लाबोमारबाय। नंमारगौ आयं, नों मोजाङै नायमारदों ना? औ आयं, लाबोदों। गोबां बुस्थु लाबोदों। नोंसोर फाफ्लिफोर, आंनि न'निफ्राय लाबोनाय सम्पत्तिखौ नोजोर दाहो। आंखौ नोंसोरो न'आव दोनहैनो नागिरबायना? थौदो, दोनहैदो। इसा, खोनासंलाय इसा, नोंखौखि आङो न'आव दोनहैनो हायो आरो आं नोंखौ ओरैनोसो खालामफ्लानायानलाय। दादां, आंखौ होरो नोंनि आखाया। नोंनि बे गेसाव आखाइजों आंखौ दादां। नङा इसा, बिदि नङा। खोनासंलाय इसा, आइमोननि सिगाङाव जोंखौ अर सावदों होननानै खोन्थानो नाङा दे इसा। आं नोंखौ अनगोन इसा, आं नोंखौ अनोथ'। आं नोंखौ अननायानो बाराखायनो अननायजोंनो मा खालामगोन मा खालामा खालामनो गोसोआनो आं दिनै मा खालामगोन मा खालामानैनो आं माने नोंखौ अरजों सावफ्लांबाय आरो ना। फाफ्लि हुआ नों। औ बिहामजो, नों साननानै नाय,
हौवा मानसि गैयाब्ला हिनजाव मानसिफोरखौ रान्दि होननानै बेसेबां मिनियो। नों बिदि मिनिजानो गोसो गैयाबा नोंनि फिसाय रोना जा बुंदों बेखौनो मानिदो। बासायदो नों जोंखौ। नोंखौ जों सावनो होननानै सावाखैना, बुंखाबाय दा रोनानो। अननायजोंनो मा खालामगोन मा थागोन खालामनानैसो साननानैसो एसे सावनायानो। माबायदि मानसि नोंसोरो? गावसोरनि गोसो बायदि आंखौ नोंसोरो मानो बाहायखो? नोंसोरो गोसो जाब्लानो आंखौ रायगोन, गोसो जाब्लानो बुंगोन, गोसो जाब्लानो अराव सावगोन, गोसो जाब्लानो अनगोन, गोसो जाब्लानो बुरखायगोन। नोंसोरो मा सानखो आंखौ? नोंसोरो आंखौ मा सानखो? जेसेबांखि सोलो खालामनानै नों आंखौ अनफिना मानो, आं आरो बुजिनो जेबो आद्रा गैलिया। आं गासैखौबो बुजिजोब्बाय। दिनै आंनि मामा फैदों, आं थांसिगोन। आं आरो बेयाव नोंसोरजों बेबायदि नासय जानानै खस्थ' जानो हाला। आं थांनोसै। मामा गोख्रै फैदो। रनमोना आंखौ सावदों। रनजों बिनि बिमायंजों आंखौ सावदों। मामा आंखौ सावदों। आंखौ लांफादो।